हेलौ गाइस, गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरोना। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज थाब थाब साबस्क्राइब खालामनानै होदो। ओमफ्राय भिडिअ लाबोनाय जाथाराखै आरोना, भिडिअखौनो लाबोनो माने समानो जाथाराखै आरोना लोगोफोर, जाबाबो माने बानायनायानो जायाखै। ओमफ्राय बोथोराबो बिनो नालाय, गरमानो थानो हाया। ओमफ्राय खामानिफोरबो एसे एनै सोलिबाय दं नालाय, ओंखायनो भिडिअ लानो हायाखैमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दिनै लानाय जाबाय आरो। ओमफ्राय माबैबोथ' लायानो, आं लायाबानो लाखाया माने इयो देनाङो। ओमफ्राय आंनि इउटुबनि फैसा हाबबा जागोन, इहासो सिगां सिगां जागोन नामा हो खोथालाय। ओमफ्राय भिडिअ खालामनो बायो बियो हाला। ओमफ्राय नै लोगोफोर, सोरनि ससमा थालांगोदाय जोंहानि दखानाव? गुजुनाय जादोलै, एकदमबारे गुसु गुसु थान्दा थान्दा लानानै फिसाजोआबो। ओमफ्राय नै आंखौ माबायदि नुदों, मेगन थाइब्रै गाननानै माबायदि नुदों? ओमफ्राय ओरैबो नाहरनो हालाय नामा? माबायदि नुदों लोगोफोर, खमायना खोन्थाहरलाय। बिदि ससमा गाननानै खानि बायदिसो नुदों ना, थखन थुनानै थाबायग्रा बायदि नुदों नुवाखै? माबायदि नुदों खोथानोबो रोङा। मेगनानो खानिसो बेलथि। नै ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बाजै सासे दंमोन आरोना, बिनि हाबा जानो थांदोंमोन। ओमफ्राय भिडिअ लादोंमोन, बेखौनो एसे नोंथांमोननोबो देखायनाय जाबाय आरोना। देखायनाय जायाखैमोन, हाबाया साननै थांबाय आरोना, आङो होनो सोलाबाखैमोन, ओमफ्राय दिनैसो होबाय आरो। ओमफ्राय नै दा आखाइ मिलायनानै होगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौनो बारा लानाय जायाखिसै, बिराद गरम आरोना, थानोनो हाया, सान्दुङानो जि हाव हाव अर बायदिसो। ओमफ्राय बारा मोजां भिडिअ लाबोनाय जायाखिसै। ओमफ्राय बे एसे जिखिनि लादों, बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना लोगोफोर, देनां नायनो थाथोंसै होननानै। ओमफ्राय नै दा आखाइ मिलायखांबाय आरो, हौवा गोदान हिनजाव गोदान खुलुमबाय। बिबार माला गानहोबाय। हौवा गोदाना हिनजाव गोदानखौ बिबार माला गानहोबाय। जै बिबार माला गानहोनायनि, जै बिबार माला गानहोनायनि। हौवा गोदाना हिनजाव गोदानखौ सिन्दुर फोननायनि, सिन्दुर फोननायनि, सिन्दुर फोननायनि। रोंखागो माबाया गैया। उनावसो दोनोमोन जों बिसोरखौ। फैदो। माइ सुन्दुरि, माइ सुन्दुरि माने आंनि सुन्दुरि, माइ सुन्दुरि। लुवार बारियाव लुवार लुवारसो बाथाबना फैदो दां। लुवार मासे दंखायो। बेखौनो साथा फिसाखौ होनलायना लाना फैदो आरो, आंलाय सोर होननानै सानदों। बेखौ मादो जागोन दा दा? मादो जायो मादो जाया, जानोसै रोंलाबायना। ओमफ्राय नै फिसा फिसाजोआ मबाइल नायगासिनो। आयु, ओंख्रियाबो गैला नै, आलु ओंख्रिसो लोगोफोर, जेबो गैया। अखा खाथायाव आलु ओंख्रि जानोसै आरो। थाखाय नङा, जानो थाखाय नङा। बायदि हायाव थामफ्ले फ्ले जिरायबाय, नायलाय खामफ्लायबो गैया। ओमफ्राय बिदिनो बिसनायाव उन्दुसिगोन नामा दा? जालुबाय, मस्ला एसे ना, जिरा मस्ला। ओमफ्राय मा होननानै जिरायखो खोथालाय। ओमफ्राय दा बिदिनो उन्दुसिगोन। आं दोङा दाउथुआ थाबबाय माबायाव दखानाव। माखौबा जानानै थागोन नै दा दखान सिङाव। लायलाय। लाया।